थैनाय आबननि नि तामुकलाय आने अंकाराजो बकराजो जे मिया थैप्रु गतनाव नरकलाय बियां थांजा आंखाय आने आयं दिउरि जाबो सेन्टाराव थांजां आने सेन्टार आयं अंकन आं मिया थांगा गासि जुगा मिया फुङाव गारि दिलान थांगा आंगाय खोना फायनागौ खोना बैसोबा डिउटि पायो खोना फायनागौ गाय हरो जे नं बारो फुन गासि हरो आतन तन फायबायो गाय आमाला थिगा आंगाय हा तामुगै थै फातिरौ दासा निसम फाति फायगा दे बखरखौ थै मा मांसा बदानि तानि बुथर गायनि फुन गायसा आरो बुफा असो गाय गारि रखना नंके हने नयता 10ता बाजि तमुके चिं आछु हासल मा गारि बारासे थांबाय 7 तागाराव ना हमगाय यसो हासल नामु मिया फाय मालि याता फुंगा गारि माया आयं पन कांचनपुर थांनाय लांजरा हिमै फायचा अरनि गारि कांचनपुरनि गारि फायचा गारि माने कसाय फायलायसियो तेकेसा कके मिया निनचला खबर थांजा आगो तला ले बातिलांगो काम खायरना थांग गताम काम रखाय Bongke, es que para esto se no te llamo. Sago, bushman de no, hala panado, no, gari tu bugo en gado, hadil, dar. के मिया जे गट नांगफ्रु कायसेफा नरबो नंगो करे निनचला बकरे निनचला मिया आगरतला थांमानि अंगे बो आगरतला फायमानि या गलो निने आमानो निनकरा जों नाम देखे नो आनि आकार जों न हाइकि गांतियो आयं थाबा दिगे के बखर गं आयं दुगलाम दिगे के याखुं बुंहैनाय आना फन खाय सारंग आयं सुगनखा ताम फाजिराव जायथु ना तामो ना साइजों दरक दाथु इंगे तातारबो राथाजा बखरबो तकथाजा सावो अंगे ताबु जेमन निनि चला नखै ताबु खे निचला खबर थांजा आनि चालानो थाना रक्तिरंग दहिनो ताबुबो एरासिनो बनबो थारो हिने इंगे बुथाना त कुनु सम्भव याबो बसे जारै तनो जोंनो बा बुरि आनि बकारा जुक्सि जारै तनो तामरो खाचारि बखै मुइगन किसे फालंगे ब साप्लाय सारं मानि 5000 मानो गां आंखा अंगना बादि सेन्टार खेजरि सगो आं 5000 मानो बकरा जो खबिसो हम दुफिनि बिसा हम अच्छा आगे निनचला बाय निने आमा बकरा जिरो कोनो वाला जागिया कोनो वाला जागिया निनचला नि मखे जितेन दुफिनि Actually, one song only time bahai bahai. आनि वानसुं मंगे बयनो खालायो हेन बखासं आं बथिमानि अनु जायो गे निनकरा जोंना आगे बुइबे वालाय मंग्रनो कोनो केना केसि करे छु के ता बुइबाय